बेफोरबायदि एक्सप्लइटिं डिसक्रिमिनेटिं खालामनायखौ जोङो सहायनो हायियाव इनटलारेन्स जानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ माइनि बर' जाथिया बेबायदि गादब जानाय, नासय जानाय, नेवसि जानाय बेफोरनिफ्राय उदां मोननाय नङा होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मुसुलि बाहागो लादोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरखौ बावगारलांजोब्बाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो गबिन्द आरो जयन्त बिथांमोननि सायाव नोंथांमोनजों दिनै ब्रडलि डिसकास खालामगोन। एक नाम्बाराव जयन्त बसुमतारिनि सायाव सावरायग्रोगोन। बिथाङा सिगां बुंदोंमोन बिटिसि आरो बिटिआर डिफारेन्सियेसना मा, बिनि सायाव बिथाङा रायजो राजाफोरनो एसे एक्सप्लेनेसन होदोंमोन। बिनि सायावनो आं दिनै रायजो राजाफोरनो एक्सप्लेन खालामनो सानदों। मेन खोथाया जाहैबाय, जयन्त बसुमतारि बिथाङा बुंदों बिटिसिया डिनाउन्सिं जाबाय, that means rejected, दिनैनिफ्राय बिटिसि गैला होननानै बिथाङा बुंदोंमोन। स्टिल दासिमबो बिटिसि, वाइ बिटिआरखौ मानो लिदनो हायाखै? एक नाम्बाराव बिनि फिननायखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि, not only BTC, out of बिटिसिआव थानाय जेसेबां बर' रायजो राजाफोर दं, बिथांमोननो बिनि सायाव ब्रडलि एक्सप्लेनेसन हो। बिटिसिया मा, बिटिआरआ मा? What are the differentiation in between BTC Accord and BTR Accord? बिनि सायाव रायजो राजाफोरनो फिननाय हो। दुइ नाम्बाराव प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनो फिननाय होथों। उइथिन 4 इयार्सआव जेरैबायदि बिथाङा कमिटमेन्ट एबा इन्सुरेन्स होदोंमोन, मा मा खामानि मावखो? खयथा मेडिकेल कलेज, इउनिभारसिटि, गिदिर गिदिर दालां लुखो? आरो बिथाङा बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामि ओनसोलाव कम्पिउटार सेन्टार बानायनानै होगोन, रावबो गोरिब गुन्द्रा दुखुथिया सुबुङा पावाराव फैयोब्ला जोंखौ अफिसाव नागिरनानै थांनांगौनि खुनु प्रयजन गैया एबा गोनांथि गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन। दाना खयथा बानायखो, बेखौ फिननाय होदो। आरो प्रमद बर'आ बुंदोंमोन बिटिआर एकर्डनि दफाया जुदि उइथिन 5 इयार्स, 5 बोसोरनि गेजेराव जुदि इमप्लिमेन्टेसन जायाब्ला आं सुसाइड खालामनानै थैगोन होननानै प्रमद बर'आ बेबायदि समायखिरा एबा प्रमिस लादोंमोन। दिनै 4 बोसोर जाबाय, दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जानायखौ जों नुवाखै। Not only implementation, इनडेमनिटिनि जि समस्या, जि रिहेबिलिटेसन, जि कम्पेनसेसन, जि मोननांगौ जि राङारि अनसुंथाइ, स्टिल इनकमप्लिट। वाइ? मानो मिस्टार प्रमद बर'? फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारिया दिनैसिमबो जोबथेसालियाव दं। हा, बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो। पिस एग्रिमेन्ट खालामनायाव नोंथांमोना मा सावराया? सेन्ट्रेल सरकार, स्टेट सरकारजों मा सावराया? मा सावरायनानै बे पिस एग्रिमेन्टखौ खालामामोन? बर' हारिनि जि थांखि, जि सिमां मिजिं, बे एकर्डजों फुलफिलमेन्ट जानांगौ ना जानाङा बिनि सायाव, आरो एनडिएफबिनि समस्याया जोबनांगौ ना जोबनाङा बिनि सायाव मा मा सावरायामोन? दाना फारि फारि रायजो राजाफोरनो एक्सप्लेनेसन होदो। मा साननानै साडेनलि एकर्ड खालामामोन? बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि हप्स एन्ड एस्पिरेसना जोब्बाय, फुलफिलमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ final and comprehensive solution signing खालामनानै फैदों। रायजो राजाफोर, that means बर' जाथिया गोजोनबाय, सान्थि फैबाय जोंनि ओनसोलाव, जोंनि ससाइटियाव, इन बिटिसि एरिया पिसआ एबा सान्थिया इस्टाब्लिसमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर' बिथाङा अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि ससियेल मिडियाआव सान्थि फैबाय, पिस एन्ड हारमनि एन्ड इउनिटिया फैबाय होननानै बिथाङा बुंदों। You know what is the meaning of peace, Mister Pramod Boro? सान्थिया जुदि गमामायै फैमारदोंब्ला still why founder of NDFB Ranjan दैमारिया मानो जेलाव दङ? इनिसियेटिभ लादों होननानै, खामानि मावबोदों होननानै नोंथांमोना बुंबोदोंमोन। 6 दाननि गेजेरावनो, उइथिन 6 मान्थ। बिनि समस्या जोबगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जों दिनैसिमबो नुना मोनाखै। Everything is unexpected आरो इनकमप्लिट। आरो रायजो राजाफोर, 3 नाम्बाराव गबिन्द बसुमतारी बिथाङा नै रिसेन्टलि साननैसो सिगां बिथाङा बुंदों आरो सिगाङावबो बुंदों गबिन्द बसुमतारिया, बर' जाथिया रन्जन दैमारिखौ बेस खालामनानै थांनानै थाया, रन्जन दैमारिनि थाखाय बर' जाथिया थैनो हाया होनना बुंदों। हा कनभिक्टेडखा बिथाङा अलरेडि। बे एकर्डजों गवा, पिस एग्रिमेन्टजों गवा होननानै बिथाङा सेकेन्ड टाइम बुंदों। अब्लालाय मा उद्देश्य लानानै, मा थांखि लानानै पिस एग्रिमेन्ट खालामामोन? दानिया रायजो राजाफोरनो फिननाय होदो। जुदि फाउन्डार अफ एनडिएफबि रन्जन दैमारि बिथाङा कनभिक्टेड खाब्ला, दिल्लीयाव बिथांखौ जेला पिस एग्रिमेन्ट जादों, this time बिथांखौ दिल्लीयाव लांनानै मानोथो सिगनेसार मानोथो खालामहोखो? आफ्टार साइनिं, सिगनेसार खालामखांनायनि उनाव बिथांखौ फिन खेबसेबाव जोबथेसालियाव जोबनानै दोनदों। What does it mean? बिनि मिनिङा मा? रायजो राजाफोरनो फिननाय होदो। दानिया एनडिएफबिनि समस्या आरो बर' जाथिनि समस्याखौ नैबे एकर्डनि गेजेरजों सुस्रांनाय जाबाय होननानै बिथांमोना दिल्लीयाव final and comprehensive solution signing खालामनानै फैदों। नाथाय बिथांमोना दिनै बे एकर्डनि जि दफा, बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। This is very unfortunate. आरो ग्रेजुवेलि जोङो नुनो मोनगासिनो दं, बिथांमोननि जि खोथा बुंनाय गासिबो नंखायजोब। दिनै फाइनालि प्रुफ, जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफमोन, बे टाइमाव प्रमद बर'आ आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन। हाग्रामा महिलारि बिथांखौ क्रिटिसाइज खालामबोदों, हा बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया, जाथ'वा मोनथ'वा होननायाव प्रमद बर'आ मा मा बुङा, रायजो राजाफ्रा गोसोआव दंना? आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौनि थाखाय खुनु क्राइटेरियानि गोनांथि गैया, रायजो राजाफोर, आइफोर, आफाफोर होननानै प्रमदआ बुंदोंमोन। दिनै प्रमद बर'नि क्राइटेरिया नांलायि होननाय खोथाफ्रा, गिदिर गिदिर खोथा बुंबोनाया दिनै बबाव थांखो? नोंथाङा दिनै मानो क्राइटेरिया गैया होनना बुंखो? मानो बुंखो? नोंथाङा बुंदोंमोन बिटिसिनि MCLA, deputy chief, chief, EM, GM, whatever, आंहा जानायनि जेबो हप्स एन्ड एसपिरेसन गैया, I don't want to be chief of BTC होननानै प्रमद बर'आ बुंदोंमोन। बुंदोंना बुङाखै, रायजो राजाफोर? नोंथांमोना दानिया कमेन्ट सेक्सनाव लिरनानै खिन्थाहरदों। सानदोंमोन जोंबो, बर' रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामदोंमोन रथला, सानदोंमोन जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन, बर' जाथिनि जि सिमां मिजिं, बे एकर्डजोंनो फुरन जासिगोन एबा साक्सेसफुल एबा समादान जासिगोन होननानै गोबां मिजिं सिमां सुजुदोंमोन, एक्सपेक्टिं खालामदोंमोन। आनफर्चुनेटलि जों दिनै नुनो मोनबाय, बिटिसि आरो बिटिआरनि डिफारेन्सआ बुहुद दङ, बुंनानै फोजोबनो हाया। दिनै बिथांमोना बिटिसिखौ दिनाउन्सिं जाबाय होनना बुंनाय, रिजेक्टेड जाबाय होनना बुंनाय, बायदि बायदि एटसेट्रा बिथांमोना खोथा बुङो। बिथांमोननि जि खोथा बुंनाय, जेबो ओंथि गैया, जेबो मिनिं गैया। बिथांमोना रायजो राजाखौ थगायनानै हाग्रामा महिलारि बिथांनि गादिखौ सेख'नानै दे थिग আছে, परिबर्तननि नामाव परिबर्तननि स्ल'गान होबोनानै रायजो राजाफोरखौ 5 बोसोर थगायबोबाय। आरो आबसुनि प्रेसिडेन्ट जानानै प्रमद बर'आ आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथारसिगोन, जाफुंथारसिगोन होननानै ब्लाड सिगनेसार लांदोंमोन दिल्लीयाव। रायजो राजाफोर, गोसोआव दंना? दिनै नोंथांमोना गोसोआव दंना? आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि नामाव गामि गामि फैसा खांदोंमोन, बयबो हरदोंमोन। नाथाय बिथांमोना बुंनो नागिरो, उमुगालाय मा कन्ट्रिबिउसन दं, उमुगालाय मा कन्ट्रिबिउसन, बिथाङा मा बिहोमा दं, बिदि बुङा। No, not like that. Don't think like that, Mister Pramod Boro'. बिदि नङा। We are all ABSU. जेब्ला नोंथाङा आबसुनि प्रेसिडेन्टशिपआव दंमोन, नोंथांनि आन्दलन खालामनायाव, बड'लेण्ड सोमावसारनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरा बाहागो लादों, गामि ओनसोलनिफ्राय माइरं खांना हरदों। आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेटआव जुदि बाहागो लायाब्ला न'खरसेयाव 100, 200, 300 खनामोन। गोसोआव दंना प्रमद बर'? बावगारलांबाय नामा नोंथाङा दिनै बिटिसिनि चिफ जानानै? बेनोमोन नामा नोंथांनि सिमाङा? हा, आलादा रायजो बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ मानि आं सोमावसारबाय थागोन कन्टिनिउवासलि होननानै बुंनाया, दिनै नोंथांनि समायखिरा लानाय, सदबांसा लानाया बबाव थांखो? रायजो राजाफोरनो दिनैनि डेटआव फिननाय हो प्रमद बर'। जुदि नोंथाङा सुप्रिम सेक्रिफाइस खालाममारदोंमोनब्ला, नोंथाङा जुदि सासे हारि अनसुला जुदि दैदेनगिरिमोनब्ला, दिनै साडेनलि पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै बर' जाथिनि सिमां मिजिंखौ बेबायदि साडेनलि दंस' खालामनाय नङामोन। आरो बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया रायजो राजाफोर। ओंखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फाइनालि आपिल खालामो, फैबाय थानाय 2025आव जोंनि रायजो राजाफ्रा बयबो इउनिटि जानानै जोंनि बिटिसिखौ रैखाथि होनांगौनि थाखाय, जोंनि पावार एन्ड फांसनखौ जों लाबोफिननो थाखाय जों बयबो गावजों गाव खौसे खामानि मावनानै जोंनि बिटिसिखौ बासायनांगोन। नङाब्ला जोंनि मोनखानाय पावार एन्ड फांसन बेयो गुबुननि आखायाव थाङोब्ला जोङो दाउ अमाफोर बायदि मावरिया खावरिया जानानै गुबुनजों जों एक्सप्लय खालामजागोन, डिसक्रिमिनेट खालामजागोन। बर' जाथिया सिगांनिफ्रायनो डिसक्रिमिनेटिं, एक्सप्लयटिं खालामबोजाबाय थादों। नाथाय बेफोरबायदि एक्सप्लयटिं, डिसक्रिमिनेटिं खालामनायखौ जोङो सहायनो हायियाव इनटलारेन्स जानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा आलादा बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनागौ मानि बर' जाथिया बेबायदि गादब जानाय, नासय जानाय, नेवसि जानाय, बेफोरनिफ्राय उदां मोननाय नङा होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मुसुलि बाहागो लादोंमोन। दिनै प्रमद बर' बिथाङा बेफोरखौ बावगारलांजोब्बाय। ओंखायनो रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां एबा कनसियास जानांगौ लोगोफोर। Thank you.